खुलुमबाय नायगिरि लोगो नोंथांमोन भिडिअखौ कन्टिनिउ लाबोनो हायाखै जाहोना जाहैबाय माखासे बेवहाय कन्टेन्ट कालेक्सन खालामनो एसे टाइम लादों बेखायनो कन्टिनिउ लाबोनो हायाखै आसा खालामो नोंथांमोना फरायखाबाय थादों जानांगौ थेवबो नैबे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनजों बे चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि गासै टप 100 MCQ लाबोदों जाय 100 MCQ नोंथांमोननि फैबाय थानाय टेट बा सिटेट जायखिजाया आनजादाव बे हेल्प होगोन नोंथांमोना बेखौ मोजाङै नायलांदो आरो 100टा बे जाबाय MCQ बे जाबाय सिगांनि प्रिभियास इयार कुइसननि पेपारनि आङो बेखौ लानानै फैदों गोबां इम्पर्टेन्ट कुइसनानो दा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनबाय नाम्बार 1 दा नाम्बार 1 सोंदों मा गाहायनि थार बिबुंथिखौ सिनाय बबे थार बिबुंथि बेखौ सोंदों अपसन एव दङ सोलोंथाइ जिउनां मावनेम सोलोंथाइ खुदिया समनि मावनेम सोलोंथाइ लाइमोन समनि मावनेम सोलोंथाइ फरायसालियाव फरायखांबानो जोबो दा बेनि राइट एन्सारा जागोन नैबे अपसन ए आ जागोन सोलोंथाइ जिउनां मावनेम माने जिउ जोबजासिम बे जोंनि सोलोंथाइया सोलिबायानो थायो सोलोंनाया जोबनो गैया जों जोनोम जानायनिफ्राय जागायनानै जिउ जोबजासिम सोलोंनाया थाबायानो थायो बेखायनो सोलोंथाइया जिउनां मावनेम माने लं प्रसेस लाइफ लं प्रसेस होनना बुंनाय जादों जायखौ बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार आं इंराजिखौ बेवहाय मोननैसो लाबोदों बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 2 दा कुइसन नाम्बार 2 मा सोंदों दा बेवहाय सोंदों गाहायाव होनाय सोर सासेया समाजनि गोनांथिखौ गोरोबहोनानै सासे गथ'साखौ फोसाबो होनना बुंदों दा सासे गथ'साखौ फोसाबनायनि गाहाय खामानिया सोर मा बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों ए नाम्बाराव लोगोफोर बियाव दङ साखाथि फाखाथिनि मानसिफोर सियाव दङ पुलिस आरो डियाव दङ फोरोंगिरिफोर सासे गथ'सानि जा समाजनि गोनांथिजों गोरोबहोनानै गथ'सानि सुबुंथाइखौ फोसाबनाय बेनि गाहाय आखायाव थागोन फोरोंगिरिफोरनिनो आखायाव थागोन दा बेखायनो अपसन डिया जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 3 आव मा दङ सोलोंथाइनि जिउ राहायारि थांखिखौ लानानै गाहायाव होनाय बबे बाथ्राया सैथो नङा दा गाहायाव होनाय बबे बाथ्राया सैथो नङा बेखौ सोंदों अपसन ए आव दङ बियो सासे सुबुंखौ रांखान्थियारि आखुथायखौ होयो बेयाव दङ गोजों बुद्धि गोनां गथ'साफोरनि थाखाय बे मोनसेल' राहा सियाव दङ मोजां हायुंसा सोरजिनो हेफाजाब होयो डियाव दङ समाजारि रांखान्थियारि जेंनाफोरखौ सुफुंनो आरो समाजारि फाखफोरखौ सुजाबनो थाखाय बियो गोनांथार दा बेवहाय बबे अपसना जागोन नाम्बार 3 नाम्बार 3 जाहैबाय अपसन बि आ जागोन गोजों बुद्धि गोनां गथ'साफोरनि थाखाय बे मोनसेल' राहा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 4 दा कुइसन नाम्बार 4 आव मा नुदों नोंथांमोना मानसिनि जिउनि बबे थाखोखौ सोंलु सोंनाय थाखो होनना बुङो दा सोंलु सोंनाय थाखो होनना बुङोब्ला बे जायगा नोंथांमोननिया नैबे 4 नाम्बारा जाहैबाय अपसन सि खुदिया समानो सोंलु सोंनायनि थाखो सम अपसनखौ नोंथांमोना खुदिया सम बा नैबे इनफेसि स्टेजखौ नोंथांमोना लिरनांगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 5 कुइसन नाम्बार 5 आव मा सोंदों दायो गाहायाव होनाय बबे आबहावानि सायाव सासे गथ'सानि आखुथायारि सुथि आरो सानदांथि सोमजिनाया सोनारो दा बे 5 नि एन्सारा मा जागोन सासे गथ'सानि जा आखुवारि सुथि एबा सानदांथि दा बेवहाय मरेल सेन्स इंराजियाव बुंदों बा मरेल सेन्टिमेन्ट बेयो मानि सायाव सोरजिनाया सोनारगोन सोमजिनाया बे जाहैबाय अपसन नैबे 5 नाम्बारना जाहैबाय अपसन बि नैबे चाइल्ड्स ओन हम गथ'सानि गावनि न'आव बेखौ जोङो आखुवारि सुथि आरो सानदांथि सोमजिनायखौ सोनारो बेनिफ्राय नेक्स्ट 6 नाम्बाराव मा दङ खुदिया समनि मोनसे सोमोनांथाव आखुथाया जाबाय दा खुदिया समनि मोनसे सोमोनांथाव आखुथाया जागोन नैबे अपसन ए थामहिनबा नैबे बिसोरो ज' गेलेनो मोजां मोनो हारसिङै बिसोर थानो सुखुवा गथ'साफोरा खुदिया समाव बिसोर सोरजोंबा सासे गेलेफानाय जुदि थाफायोबा गोबां गेलेनो मोजां मोनो बिसोरो बेखायनो अपसन ए आ जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 7 Now, adolescence is a period of great stress, strain, storm, and strife खौ सोर बुंदोंमोन इम्पर्टेन्ट बेफोरबायदि गोबां कुइसन फैबाय थायो माबा मोनसे सोरबा बुंथि होनाय बेफोरखौ सोर बुंदोंमोन दा बेनि जा 7 नाम्बारा जाहैबाय नैबे बि जि स्टेनले हल बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 8
कुइसन नाम्बार 8 आव मा दं गाहायाव होनाय बबे फरायसालि गंसेनि मुवा सम्पदनि बाहागो नङा 9 नाम्बारा जाहैगोन नैबे अपसन सी फोरोंगिरि आरो फोरोङि मावफारिया माने टिचार एन्ड स्टाफआ जाहैबाय फरायसालि गंसेनि मुवा सम्पदनि बाहागो नङा बाखि जेसेबां ए बि डि दङ बेफोर फरायसालि गंसेनि सम्पदनि बाहागोआव गोग्लैयो नोंथांमोना 9 खौ अपसन सी खौ होनांगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 9 बबे महरा फरायसालि न' लुनो बयनिख्रुइबो आरजाथाव बे जाहैबाय 9 नाम्बारना जाहैबाय नैबे ए इ महर बा इ पेटार्नाव जोङो फरायसालिनि महरखौ लुनो नांगौ अब्लाना फरायसालिनि जा फोरोंनायनि आदब बा फोरोंनायनि थाखाय जा सुबिदा बेफोर साबसिन जायो बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 10 बेवहाय मा सोंदों गाहायाव होनाय बबे बिरोंदामिनजों सोलोंथाइ फोसावनाय थोंजों लोब्बा गैया दा बे जायगानि नैबे जेनेरेटर सेटआ फरा फोरोंनायाव बिरोंदामिन सोलोंथाइ होनायाव थोंजों लोब्बा थाया बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 11 आव मा दङ सोरखौ सोलोंथाइ बिगियाननि बिफा होनो बे जाबाय इडुकेसनेल साइकोलॉजी होनना बुङो फादार अफ इडुकेसनेल साइकोलॉजी सोलोंथाइ गोसो बिगियाननि बिफा दा 11 नाम्बारनि एन्सारा जाहैगोन नैबे अपसन सी जहान बे फ्रेडरिच हार्बार्ट बेखौ बुंनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 12 आव मा दङ सोलोंथाइखौ थाम मिरुआरि मावनेम होनना हमनाय जायो जेराव बै थाम मिरुफ्रा जाबाय सोलोंथाइखौ मोनसे थाम मिरुआरि मावनेम होनना बुंनाय जादों दा बेनिनो राइट एन्सारा जाहैबाय नैबे अपसन सी फोरोंगिरि फरायसा आरो सोलोंफारि टिचार स्टुडेन्ट एन्ड कारिकुलाम बेनिफ्राय नेक्स्ट 13 नाम्बाराव मा दङ दा 13 नाम्बारा जाहैबाय गाव सुबुं सोलों हाबसोनाय केस स्टाडि आदबखौ सावफाहामारि बिगियाननि सोलोंथाइ फोसावनो लानाय जादों सरासनस्रा बे आदबखौ दा अपसन माबे जागोन अपसन बेवहाय मोनब्रै होनाय दङ दा मोनब्रैनि मादाव बे 13 नाम्बारनि एन्सारा जाहैबाय अपसन ए सोलोंनायाव गोब्राब मोननाय आखुआरि जेंना गोनां गथ'साफोरनि सायाव बाहायनाय जायो नैबे केस स्टाडिखौ जायफोर गथ'साफोरा सोलोंनायाव गोब्राब मोनदों आखुआरि जेंनाजों मोगा मोगि जानांदों अब्ला बिसोरनि सोलोंनायनि थाखाय मा खालामनाय जायो नैबे गाव सुबुं सोलों हाबनाय एबा केस स्टाडिखौ बाहायनानै बिसोरखौ सोलोंथाइ फोसावनायनि राहा लानाय जायो 13 अपसन ए जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 14 कुइसन नाम्बार 14 आव मा दङ दायो सुबुं देहानि बबे आंगोहा आगसि सिगां मेलेम दुलुरखाव आरो आगदा सिगां मेलेम दुलुरखाव होननाय मोननै बाहागो दं दा आगसि सिगां मेलेम दुलुरखाव आरो सिगां मेलेम दुलुरखाव मेलेम होननाय लोगो लोगो बेयो माजों सोमोन्दो थागोन जोंनि मेलेमजोंनो बेयो सोमोन्दो थागोन 14 सी जागोन जोंनि ब्रेनजों सोमोन्दो थागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 15 आदार अक्सिजेन बिदुं आरो आथोननि गोनांथिफोरा गुदि जिबारि गोनांथि जायखौ देशबो होनो दा मा होनो बेखौ दा 15 नाम्बारनो जाहैबाय अपसन बे जाहैगोन डि सोलेर मावथायारि गोनांथि थामहिनबा फिजियोलॉजिकल निड्स बे जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना जाहैबाय कुइसन नाम्बार 16 बे कुइसन नाम्बार 16 आव मा दङ जों आथिखालाव मोनसे थाखो दानो नाजानांगौ जाया थै आरो गाबजों भारतारि नाथाय रोंगौथि मत माने अपिनियनखौ बुंदों आखुथाय आरो बुद्धियाव इंराजि बे बिबुंथिखौ बबे दलिलनिफ्राय लानाय जादों बबे दलिल माने बेवहाय डकुमेन्टखौ बुंनाय जादों दा नोंथांमोना बुजिनो हास्लाबाबा बर'खौ इंराजिखौ नायब्लानो जाबाय अब्ला बे 16 नाम्बारनि जा एन्सार बे जाहैगोन अपसन बि नैबे अपसन बि जाहैगोन बेयाव मा दङ मेकालेनि मिनिट दा बेनिफ्राय लानाय जादों बे दलिलनिफ्राय नैबे बाथ्राखौ लानाय जादों 16 नाम्बारना अपसन बि बेनिफ्राय नेक्स्ट 17 नाम्बाराव मा दङ सोंलुआ गाहायनि बबेया गुदि सोलोंथाइ खान्थिनि बेरेखा गुदि सोलोंथाइनि बेरेखाया माबे जागोन दा अपसन ए गुदि सोलोंथाइ बिमानि रावखौ सोलोंथाइ बिजों खालामनो बोसोन होआ बे कारेक्ट जायो बाखिथ' नंखागोन नैबे गुदि सोलोंथाइया फरायसालि आरो समाजनि गेजेराव गोख्रों सोमोन्दो खाहायो बे कारेक्ट मोगथां जिउ थासारिजों गोरोबहोनो आबहावा जगायनाय जोङो गुदि सोलोंथाइ लायोबा जायखिजाया थासारिजों नोङो सोलिनानै गोरोबहोनो हानाय गावखौनो खाबजानाय खालामना लानो हागोन बेनिफ्राय डिआवबो दङ जुदि सोलोंथाइ सासे गथ'सानि गोसोआरि थानाय गोहोखौ जौगाखांनायजों लोगोसे दामिनखौ सोलोंथाइ मिरु खालामनो हेफाजाब दा बि सि डि बेफोर गासैबो बाथ्रा गेबें नैबे जा ए नाम्बार बे जाबाय गुदि सोलोंथाइ खान्थिनि बेरेखा सोदोब बेयो बेरेखा बाथ्रा बेखायनो 17 अपसन ए जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार बेवहाय दोङो 18 दोङो
गाहायनि बबेया गुदि सोलोंथाइनि गोजौ हासारथाय नङा? गुदि सोलोंथाइनि। दा 18 नम्बरनि एन्सारा माबे जागोन दा? नैबे अपसन सिया जागोन। दा हासारथाय नङाखौ सोंदों। बे जाबाय नट मेरिड इन बेसिक एडुकेसन। सोरगिदिं जौगाथायखौ नेवसिनानै गुदि सोलोंथाइ दामिनि गेजेर सोलोंनायखौ गोहोमै, बेखौ नोंथांमोना बानो जाबाय। नेक्स्ट 19 नम्बर। 19 नम्बराव मा दङ? लाइमोन समाव गथ'फोरनो मा थाखोनि सोलोंथाइ होनाय जादों? लाइमोन समाव। दा लाइमोन समाव जोङो गथ'नो गेजेरारि सोलोंथाइखौ होनाय जायो। अपसन डिआ जागोन सेकेन्डारि इडुकेसन। बेनिफ्राय 20 नम्बराव मा दङ? गाहायनि बबेया गेजेरारि सोलोंथाइनि थांखि नङा? गेजेरारि सोलोंथाइनि थांखि नङा। बे जाहैबाय डाइरेक्ट एन्सारफोरखौ बुंनानै होखानोसै। नङाबा भिडिअआ गोबां गोलाव जागोन। मानोना 100ता MCQ लाबोदों आङो। नोंथांमोना MCQखौ गोसोआव लाखिनो नाजाबानो जाबाय। बेनिफ्राय 20 नाम्बारना मा जागोन? अपसन सिया जाहैबाय नैबे मावख'आरि खामानिखौ थाब थाब फोजोबनो इंराजिनि रोंगौथि। बेनिफ्राय नेक्स्ट 21 नाम्बार। दा बेवहाय 21 नाम्बाराव नोंथांमोना मा नुनो मोनखो दा? दा नैबे 21 नाम्बाराव दङ। नैयाव फोरोंबिगियान सोदोबनि ओंथिया मा? फोरोंबिगियान। दा पेडागजिक बेनि ओंथिया मा जायो? 21 नाम्बार। दा बेनि ओंथिया जाबाय गथ'साखौ दैदेननाय। टु लिड दा चाइल्ड। बेनिफ्राय नेक्स्ट 22 नाम्बार। 22 नाम्बाराव मा दङ? गाहायनि बबे जौगाथाय खान्थि सोमोन्दै नंखाय जौगाथाय खान्थिनि मोनसे नंखाय बाथ्राखौ बेवहाय बुंनाय जादों। दा नैबे अपसन ए जौगाथाय गोरोबफ्लांनाय जथायनि फिथाइ। अपसन ए जागोन 22 नाम्बारा। बेनिफ्राय नेक्स्ट 23 नाम्बार। बिगियान सोलोंथाइनि हाबाफारिखौ ओरैबायदि महर होनाय जादों जाहाथे सोलोंग्राफ्रा 23 मा जागोन दा? जोंनि बे 23 नाम्बारा अपसन बे जाहैगोन सि। 23 अपसन सिया जाहैबाय। दा कुइसनफोरखौ नोंथांमोना मोजाङै फरायनानै बुजिना ला, अब्ला एन्सारफोरखौ रोखायै होनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्ट 24। 24आव मा दङ? गाहायनि बबेया खान्थि लेखा गैयै सोलोंथाइनि आखुथाय नङा? 24 नाम्बारा। दा बिहा सम आरो जायगानि सिमा गैया। गासैबो सोलोंनाया मोनसे खाना होनाय सिमानि गेजेराव जायो। दा नैबे जा 24नि एन्सार। 24नि एन्सारा जागोन अपसन बि आनो जागोन। नैबे दा एक्सप्लेनेसन खालामबाय थानो थाखाय एसे समनि आंखाल जानायनि थाखाय आङो बेखौ बेखेवनानै बुंबाय थायाखै। बेखेवना बुंबा आरो MCQखौ बे 100ता MCQखौ माने बानायोब्ला गोबां माने गोलाव जालांगोन भिडिअआ। बेखायनो आङो बेखेवनानै होआखै। डाइरेक्ट MCQखौ माने बुंनानैनो होनाय जाबाय। बेनिफ्राय नेक्स्ट 25 नाम्बार। 25 नाम्बाराव मा दङ? 25 नाम्बाराव गाहायाव होनाय बबेया गथ'साफोरनि आबेगारि जौगाथायनि थाखाय साबसिन? इमसनेल डेभेलपमेन्ट होनना बुंदों। बयनिख्रुइ साबसिन। दा बे जाबाय 25 नाम्बारा जाहैबाय नोंथांमोना अपसन बिया जागोन। अपसन बि। सुबुंखान्थिनि थाखो खथा आबहावा। डेम'क्रेटिक क्लासरुम इनभारमेन्ट। ओमफ्राय 26 दङ। बार, दै आरो हा गुबुंले जानाय खौ नाया देशनि बाहागो। दा 26 नाम्बारा मा जागोन? अपसन बे जाबाय बि। बार, दै, हा गुबुंले जानाय सोलोंथाइनि बबे मोनसेनि बाहागो जागोन? आबहावानि सोलोंथाइनि बाहागो, इनभारमेन्टेल इडुकेसननि बाहागो बेयो। बेनिफ्राय नेक्स्ट 27 नाम्बार। जेब्ला सासे फोरोंगिरिया गावनि फरायसाखौ गुबुन गुबुन हानजा खामानियाव नांहोयो, अब्ला बियो फरायसानो सोलोंनो खाबु होयो आरो देशआवबो हेफाजाब होयो। अब्ला 27 नाम्बारा मा जागोन? समाजारि खालामनाय, ससियेलाइजेसन। 27 ना अपसन ए। बेनिफ्राय नेक्स्ट 28। गोदोनि भारताव देहायारि खामानि, देहानि सोलोंथाइखौ मा होनना सानोमोन दा? माबे मोनसे जागोन? 28 नाम्बारा। दा 29 नाम्बारा जाहैबाय नैबे। गोदोनि जा भारत, बेयो देहायारि खामानि आरो देहानि सोलोंथाइखौ मोनसे जिउनि मोनसे गोनांथार बाहागो होननानै साननाय जायोमोन। रिगार्डेड एस एन एसेन्सियेल पार्ट अफ लाइफ। 28 नाम्बारा। बेनिफ्राय नेक्स्ट 29 नाम्बार। सोलोंनायाव आनजाद आरो गोरोन्थि आदबखौ बाहायोब्ला अपसनफोरा मा जागोन दा? बबे अपसना कारेक्ट जागोन 29 ना? दा 29 आ जाबाय बेयो अपसन सि। सिगांनि आनजाद लानायाव गोबां गोरोन्थि जागोन आरो समाबो बांसिन नाङो। सोलोंनाय आनजाद आरो गोरोन्थि आदबखौ बाहायब्ला, अब्लाना नैबे अपसन सिखौ नोंथांमोना होननांगोन। लार्ज नाम्बार अफ एरर्स एन्ड टाइम टेकेन उइल बि मोर। बेनिफ्राय नेक्स्ट 30 नाम्बार फैलायबाय। 30 नाम्बाराव मा दङ दा? एसे मेथ्स टाइपनि बेयो। नैयाव गले गले था खान्थि बा आखिनायनि बाथ्राबो बुंनाय जादों। माने नोंथांमोननि जा बे लास्ट पेपार चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि लास्ट कुइसन, 30 नाम्बार कुइसना बे रोखोमनिफ्राय एसे मेथ्स टाइप नोंथांमोना नुनो मोनगोन।
बेनिफ्राय दा बेनि जा 30 नाम्बार दा 30 नाम्बारनि गले गले आखान्थिबा आखिनायाव दा माबे मोनसे जागोन ना 30 नाम्बारा 30 नाम्बारा जाहैबाय नोंथांमोना नैबे अपसन डिया जागोन गिबियाव जों मोनफ्रोमबो थाखोनि थाद'नाय गेजेर बेसेबां एक्स अक्षआव आरो आरजाथाव गले गले जोङो वाइ अक्षनि दिगाव लानानै जोङो आखिनाय जायो 30 नाम्बार ना अपसन डि बेनिफ्राय नेक्स्ट 31 गाहाम गाना फरायनाया जाबाय मानस दा बिनि इंराजिखौ आं लाबोनाय जायासै दा नोंथांमोना 30 नाम्बारनि जा एन्सार बे जागोन अपसन डि थांखि गोनां फोरोंगिरिनि फोरोंनाय बेनिफ्राय नेक्स्ट 32 नाम्बार गाहायनि बबे फर्मेटिभ इडुकेसननि आखुथाय बे फर्मेटिभ इडुकेसननि आखुथायखौ सोंदों 32 नाम्बाराव बेवहाय इ दोङो इयाव मा दोङो जोंना इट इज ए डायगनस्टिक एन्ड रेमिडेल अपसन एआबो फर्मेटिभ इडुकेसननि आखुथाय जायो बेनिफ्राय बियाव दोङो इट गिव्स प्रभिजन अफ इफेक्टिभ फिडबेक बेबो कारेक्ट जागोन बेनिफ्राय इट इज ए टाइप अफ प्रडाक्ट इभुलेसन बे नङा नैबे ओमफ्राय इट गिव्स अपरचुनिटि अफ स्टुडेन्टस पार्टिसिपेसन अपसन डिआबो जागोन अब्ला माबे जागोन दा एन्सारा 32 ना 32नि जा राइट अपसन बे जागोन अपसन ए बेनिफ्राय नेक्स्ट 33 गाहायनि सुबुङा सोरजिलुनि बिबांनि थाखाय सोरजिलुनि गुदि मुवाफोरनि गोबां सुनायनि सायाव गिबियै गोनांथि होदोंमोन माने मानसिनि नामखौ दा लिरनांगोन नोंथांमोना 33नि जा राइट अपसन बे मा जागोन नैबे अपसन बिया जागोन टरेन्स बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 34 सोरबिथिङारि ओंथियाव जर'खा खुदिया जाबाय दा जर'खा खुदिया मा जागोन दायो दा जर'खा खुदिया जाहैबाय 34नि जा राइट एन्सार बे जागोन नैबे अपसन डि हामोनथाय गोनां सोलो गोनां उन जानाय मेलेमारि गोहोम गैयै खुदिया अपसन डिखौ नोंथांमोना होननांगोन 34 नाम्बारखौ बेनिफ्राय नेक्स्ट 35 नाम्बार फरायसाफोरनि एचिभमेन्ट मटिभेसननि थाखाय गाहायनि बबे गुदि मुवाफोरा गोनां गाहायनि बबे गुदि मुवाया गोनां दा फरायसाफोरनि एचिभमेन्ट मटिभेसननि थाखाय दा 35 नाम्बाराव मा दङ 30 जाबाय बे जागोन अपसन सिया जागोन नखरारि आबहावा फरायसालि आबहावा आरो समाजारि आबहावा बेनिफ्राय नेक्स्ट 32 नाम्बार 30 मा दङ दा कुइसना खुदियाफोरनि गेजेराव सोरजिलु जौगाखांनायनि सिंनि आदबफोरखौ थाफायो दा 32 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जायगा नोंथांमोना अपसन डि गोजौनि गासैबो जागोन सानदांथि दिन्थिफुंनाय जेंना बोस्रांनाय सियाव दङ हानजा सावरायनाय सोरजिलु जौगाखांनायाव गोहोम गोग्लैनाय मोनफा मोनफा आदब जायो जेंना बोस्रांनायफोराबो सानदांथि दिन्थिफुंनाय हानजा सावरायनाय ग्रुप डिसकासनफोरा बेनिफ्राय नेक्स्ट 37 मा दङ गाहायनि बबे मोनसे गोसो दुंखांनाय मावखान्थि मटिभेशनल प्रसेसनि मोनसे बाहागो नङा होनना बुंदों दा 37नि जा राइट एन्सार बेनि एन्सारा जागोन अपसन सि इनसेन्टिभ्स ओमफ्राय नैबे आइकिउ दिहुननाय 38 इन्टेलिजेन्स उइथ एन आइकिउ दिहुननायनि थार आदबा जाबाय अपसना माबे जागोन दा एन्सारा आइकिउ दिहुननाय मोनसे फरायसानि 38नि जा राइट एन्सार अपसन बि जायो आइकिउ इकुवेल टु मेन्टेल एज डिभाइड बाय क्रन'लजिकेल एज इन्टु 100 बे फर्मुलाखौ नोंथांमोना गोसोआव लाखि गिबि सायाव मेन्टेल एज थागोन गाहायाव क्रन'लजिकेल एज इन्टु 100 ओमफ्राय नेक्स्ट 39 एबस्ट्रेक्ट सानदांथिखौ कनक्रिट महराव होनो लासै सोलोंग्रा थाखो खथायाव सासे फोरोंगिरिनि साबसिन आदबानो जाबाय 39नि जा राइट एन्सार बे जाहैगोन नैबे डेमनस्ट्रेसन मेथड दिन्थिफुं आदबजों जोङो दिन्थिनो नाजानांगोन फोरोंनो नाजानांगोन बेनिफ्राय नेक्स्ट 40 नाम्बार दा 40 नाम्बाराव मा दङ फोरोंगिरि महरै दाय खालामनाय खुदियाफोरखौ गोसो दुंखांहोनायनि गाहायनि बबे मोनसेया साबसिन राहा 40नि जा राइट एन्सार बेयो जाहैगोन नोंथांमोना नैबे अपसन ए फरायसालियाव गेलेनायनि थोजासे खाबु होनो नांगौ बेनिफ्राय नेक्स्ट 41 कनसेप्ट अफ रेनफर्समेन्टआ मोनसे गोनां गुदि मुवा दा बे बबे लार्निंनि बेयो मोनसे आदब दा 41नि जा राइट एन्सार बे जागोन अपसन बि अपारेन्ट कन्डिशनिं थियरि अफ लार्निंनि बेनिफ्राय नेक्स्ट 42 नाम्बार बिथांखि आदब प्रजेक्ट मेथडआव फोरोंगिरि फोरोंनायनि बिहोमाया जाहैबाय 42नि जा राइट एन्सार बेयो मा जाहैगोन नैबे अपसन सिया जागोन लोगो सानथौगिरि आरो दैदेनगिरि बेनिफ्राय नेक्स्ट 43 गाहाय होनाय फारिलाइफोरनिफ्राय सासे एक्सट्रभार्ट पार्सनेलिटिनिखौ आखुथायखौ सायख'नो होदो दा जा 43 नाम्बार बेवहाय मा दङ दा
जोंना नैबे ससियेलि भेरि एक्टिभ एन्ड सेन्सिटिभ एक्सट्रभार्ट पार्सनेलिटि आखुथाया जाबाय नैबे अप्सन एआबो जायो। बेनिफ्राय नेक्स्टआव दङ अलवेज फाउन्ड बिजि इन थिंकिं, नैबे जाया, बिया नङा। बेनिफ्राय बेवहाय दङ एम्फेसिस अन इन्डिभिजुवेल वर्क रादार देन ग्रुप वर्क, बेबो जाया। बेनिफ्राय फ्लेक्सिबल आउटलुक एन्ड फ्रेन्डलि इन नेचार, डिया कारेक्ट। बेनिफ्राय आरो फ्रि फ्रम इमोसनेल प्रब्लेम, होमबा बे ए डि इ, नोंथांमोना ए डि अप्सनखौ बहा नुखो दा? अप्सन सियाव नुदों। दा बे जाबाय आखुथाय, ए डि इ नि जा बाथ्राफोर होनाय दङ बे जाबाय गोरोबो, एक्सट्रभार्ट पार्सनेलिटिनि आखुथाय बेयो, बेखायनो अप्सन सिया जाहैबाय। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 44, नै गोबां माने बेबायदि गोरोबनायबो फैयो। दा नोंथांमोना मोजाङै कुइसनफोरखौ नायबानो जाहैबाय बबे गोरोबनायाव मोजांसिन गोग्लैगोन। दा बेवहाय दङ गोसो बिगियाननि मतबादफोर आरो बेफोरखौ गनायथि होग्राफोरनि फारिलाइखौ गाहायाव होनाय जाबाय। दा 44 नाम्बार, दा 44 नाय नोंथांमोननिया नैबे ए नाम्बारा माजों गोरोबगोन? नैबे हुदाबाद, बेयो नैजों जाहैगोन, नैबे स्किनारजों जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बार गोसो बिजिरथि, बे गोसो बिजिरथिया जाहैबाय नैबे जाहैगोन, 3 जों गोरोबगोन। बेनिफ्राय आरो सोरगिदिङारि बाद, बे जागोन नैबे अप्सन माने 4 जों मिलायगोन। बेनिफ्राय आरो नेक्स्टआव जाहैबाय नैबे लास्टनिया जाबाय नैबे लास्टनिजों फार्स्टनिजों गोरोबगोन। दा अप्सनखौ नायदो नोंथांमोना बबेजों गोरोबो बेयो। दा 44 जाहैबाय नैबे बिजों गोरोबसिगोन। बेनिफ्राय नेक्स्ट 45आव मा सोंदों? फोरोंनायाव सांग्रांथि खालामनाय बिथिङाव गाहायनि बबे खामानिखौ मावनाय जाया? दा बे जाहैबाय अप्सना नोंथांमोना नैबे आरजाथाव सोलोंथाइ आदब सायख'नायखौ फरानि फोरोंनाय खामानियाव मावनाय जाया, अप्सन बिया जागोन। बेनिफ्राय नेक्स्ट 46 नाम्बार, मेस्ल'नि थियरि अफ मटिभेसन बायदियै गाहायनि बबे निड्सनि थार फारि, निड्सनि थार फारिया मा जागोन? 46 नाम्बारा दानियाव साइक'लजिकेल निड, सेफ्टि निड दङ, लाभ एन्ड बि नाम्बारखौ नोंथांमोना नाय, बिलंनेस निड, एस्टिम निड्स, सेल्फ एक्सुएलाइजेसन निड्स, होमबा बे अप्सन बियानो जागोन एन्सारा 46 ना अप्सन बि। बेनिफ्राय नेक्स्ट 47आव मा दङ? जेब्ला बबेबा मोनसे जेंनाखौ बोस्रांनो मोनसेनिफ्राय बांसिन राहा थायो आरो बेबायदि जेंना बोस्रांनो हाथाव साननाय सोमजिखांनाय मावखान्थिखौ मा मुंजों मिथिनाय जायो? 47ना बे जाहैगोन डाइभार्जेन्ट थिंकिं होनना बुंनाय जादों आरो बेखौ, होमबा 47आ अप्सन बि। 48ना मा जागोन दा? सोलोंनायनि बबे थियरिया फरायसाफोरखौ सिरि खोनासंग्राल' जानायनि सोलाय गियान बुरखांनो थाखाय सांग्रां खालामनायनि सायाव गोनांथि होयो? 48ना जाहैगोन नैबे अप्सन सि, गेस्टाल्ट थियरि, बे जाहैगोन। नेक्स्ट 49ना मा जागोन? सावस्रियारि आरो गोसोआरि गोख्रों फोरोंगिरिफोरनाव गाहायनि बबे आखुथायफोरखौ नुनो मोनो? दा 49नि जा राइट एन्सार बे जाहैगोन, नैयाव मा दङ? अप्सनफोरा मा दङ? नैयाव बेयाव आखुथायफोरा मा मोनदों? एयाव दङ बिसोरो गावसोरनि गोहोखौल' मोजाङै मिथियो, बेबो आखुथाय जायो। बेनिफ्राय नैयाव दङ बि नामा, बिसोरो गुबुननि लोरबांथिखौ मोजाङै मिथियो। दा नैबे आखुथायफोरखौ नुनो मोनो होनना सोंदों 49निया। दा 49निया जाहैबाय नैबे बिया नङा, जा बेवहाय आखुथाय होनाय जादों, बिसोरो गावसोरनि गोरोन्थिखौ सुद्रायनो राहा नागिरना लायो, बेबो कारेक्ट जागोन। बेनिफ्राय आरो डियाव दङ बिसोरो गावसोरनि खामानिखौ लानानै गोजोननाय मोनो, बेबो। बेनिफ्राय आरो बिसोरो फैमाल जानायखौ गोरलै नाजावना लायो, बेबो जागोन। बे सावस्रियारि गोसोआरि गोख्रों फोरोंगिरिफोरनि बे आखुथाय, बिया नङा। दा बबे गोरोबगोन? दा अप्सन एआ जाहैगोन, 49ना अप्सन ए। बेनिफ्राय नेक्स्ट 50 नाम्बाराव मा दङ? क्रिएटिभिटिनि लेभेल थियरिखौ सोर दावगाखांहोदोंमोन? दा बै 50 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जाहैबाय 50 नाम्बारना नैबे टेलर, अप्सन ए। ओमफ्राय 51 नाम्बार दङ नैबे साइक'ड्रामाया जाबाय 51, साइक'ड्रामाया मा जागोन? नैबे साइक'थेरापिनि मोनसे महर जायो, अप्सन सि। बेनिफ्राय नेक्स्ट 52 नाम्बार, गंसे थाखो खथायाव गोहोम गोनां फरा फोरोंनो थाखाय फोरोंगिरिया फरायसाफोरखौ गोसो गुदुं खालामग्रोनो गोनां जायो। बे बिथिङाव बबे सोलोंनायनि खान्थिखौ बाहायनाय जायो? बबे सोलोंनाय खान्थिखौ बाहायगोन दायो? 52 नाम्बारना जाबाय ल' अफ
रेडिनेस नैबे अप्शन ए जाहैगोन आरो 52 दाना नेक्स्ट 53 नम्बराव नोंथांमोना नुनो मोनदोंना आदब बिबुंथि आदब लेक्सार मेथड फोरोंनाया जाबाय मोनसे 53 ना मा जागोन अप्शना नैबे अप्शन ए जागोन फोरोंगिरिखौल' मिरु खालामनाय टिचार सेन्ट्रिक बेनिफ्राय नेक्स्ट 54 मा जालायगोन सासे दैदेनगिरि महरै फोरोंगिरिया 54 नि राइट आन्सार बे जाहैबाय खारथाइ गोनां जानो नांगौ अप्शन डि जागोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 55 ल' अफ एक्सारसाइजआ गोनांथि होयो माबे जागोन अप्शना 55 नि जा राइट आन्सार बे जाहैबाय अप्शन ए फिथाइ गोनां सोलोंनायनि सरसायाव बेनिफ्राय नेक्स्ट 56 नाम्बार 56 आव दङ पियाजेटनि बुंफोरथि बायदि गाहायनि बबे थाखो फारिया मेलेमारि दावगानायनि थार फारिखौ बुंदों दा 56 निया बेनि जा राइट आन्सार जागोन नैबे अप्शन ए आव मा दङ बेवहाय दङ सेनियर रिमटार स्टेज बेनिफ्राय प्रिय पेरेसनेल स्टेज कनक्रिट अपारेशनेल स्टेज दङ फर्मेल अपारेशनेल स्टेज बेनो जायो अप्शन ए आनो जायो बेनिफ्राय नेक्स्ट 57 आव दङ खुदिया गोसो बिगियाननि बिफाया सोर खुदिया गोसो बिगियाननि बिफा होनना सोरखौ मिथिनाय जायो नैबे स्टेनलि हलखौ जोङो मिथिनाय जायो बेनिफ्राय नेक्स्ट 58 58 नाम्बार 58 आव मा दङ दा कुइसना नैबे सोलोंनायनि गोहोम गोनां आबहावानि थाखो फारिनि थार फारिया मा होनना बुंदों दा बेवहाय माबे जागोन एन्सारा दा बेनि जा 58 नाम्बार बे 58 नैबे अप्शन ए आनो जायो रिसिभिं बेनिफ्राय रेसपन्डिं भेलुइं अर्गेनाइजेसन आरो केरेक्टाराइजेसन अप्शन एखौ नोंथांमोना होननांगोन 58 नाम्बारखौ बेनिफ्राय नेक्स्ट 59 मा सोंदों एवरि अफ इन्टेलिजेन्स आरो बेफोरनि दिहुनगिरिफोरखौ गाहायाव होनाय जाबाय दा नैयाव मिलायनांगौ बेखौ दा नैबे ए नाम्बारा माजों गोरोबगोन ए नाम्बारा नैबे ए नाम्बारा जाहैबाय 2 जों गोरोबगोन बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बारा माजों गोरोबगोन बि नाम्बारा नैबे 1 जों गोरोबगोन ओमफ्राय सि नाम्बारा माजों गोरोबगोन सि नाम्बारा नैबे 4 जों गोरोबगोन आरो नैबे डि नाम्बारा नैबे 3 जों गोरोबगोन अब्ला 59 नि एन्सार माबाखौ जानाय नुगोन नोंथांमोना नैबे अप्शन डि जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 60 गाहायनि बबेफोरा बुंथाय खुदिया जौगानाय आरो दावगानायनि बिथिङाव थार होनना बुंदों अपसनफोरा मा दङ ए बि बेफोरबायदि दङ बेखौ नायग्रोनांगोन ए कारेक्ट ना रं दा नोंथांमोननियाव जा ए नाम्बार होनाय बेयो मा दङ जौगानो जिबारि आरो देहायारि साननायखौल' फोरमाय नाथाय दावगानाय गोसोआरि आरो समाजारि आबेगारि सोलायनायखौ फोरमायो दा नैबे अप्शन ए जाबाय गेबें जाहैगोन थार जायो ओमफ्राय बेयाव दङ जौगानाय थाथिर गोनां आरो दावगानो सोलिगासिनो थानाय मावखान्थि दा बे नैबे जानाय नङा बेनिफ्राय जौगानाय दावगानायाव गैयाजासे जानो हाया बेबो जाया ओमफ्राय डि नाम्बार जौगानाय आरो दावगानाय जिउ नाङै जागासिनो थायो बेबो जानाय नङा दा अपसना नैबे ए आल' अपसन एखौ नोंथांमोना होननांगोन 60 नाम्बारनिया बेनिफ्राय नेक्स्ट 60सो फैबाय 60 मा दङ सोलोंथाइया मा फारिखान्थियारि हेफाजाब होयो इडुकेसन हेल्प्स इन द प्रसेस अफ 61 जाहैबाय आखल आखु सोलायनायाव सोलोंथाइया हेफाजाब होगोन मडिफिकेसन अफ आवर बिहेभियार बा सासे फरायसानि आखल आखु सोलायनाय 62 नाम्बार नैयाव आखल आखु सोलायनाय फारिखान्थिनियाव थालांदों गोमोरदो आखल आखु सोलायनाय फारिखान्थिया मोनसे सोलिबाय थानाय जथाय बियो माजों गोरोबगोन दा मानसिनि जोनोमनिफ्राय जिउ जोबजासिम बे सोलिबायानो थायो हल लाइफ अफ मेन आखल आखुनि जा सोलायनाय फारिखान्थि अपसन ए जागोन बेनिफ्राय नेक्स्ट 63 नाम्बार सुबुं खुंखान्थिखौ सोर सुबुंफोरनि खुंथाय सुबुंफोरजों खुंजानाय खुंथाय आरो सुबुंफोरनि थाखाय मावग्रा खुंथाय होनना बुङामोन अपसन माबाया जागोन दा बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन दा 63 नि जा बेवहाय मोननैसो बाथ्रा होलायबाय बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन 63 नाम्बारनिया बे जाबाय नैबे आब्राहाम लिंकन बे अपसन बि जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट 64 नाम्बार गाहायनि बबे मोनसे आखुथाय खुदियाफोरनो सोलिग्रा बेवालि माने नैयाव एन इनफेन्ट टु एक्वायर मटर स्किल होनना बुंदों आरो खामानि मावनो हानाय गोहो सोलोंनो हेफाजाब होयो एन एफिसियेन्सि
बेनिफ्राय मा होनना बुंदों दा बेवहाय बेनि जा राइट एन्सार 64 नि जा राइट एन्सार जाहैगोन नोंथांमोनना नैबे गेलेनाय बेखौ होनांगोन। बेनिफ्राय नेक्स्ट 65 मानसिनि जिउनि बबे थाखोआव सोरजिलु गोहो आरो हानजा फोथायथिखौ लासै लासै बारायलांनाय जोङो नुनो मोननाय जे मानसिनि बेलायाव दै बा गथ' समाव बे अपसन ए जागोन चाइल्डहुड मानसिनि जिउनि बबे थाखोआव सोरजिलु गोहो आरो हानजा फोथायथिखौ लासै लासै बारायलांनाय नुनो मोनो बे जाबाय गथ' सम चाइल्डहुड। बेनिफ्राय नेक्स्ट 66 आव मा दङ डक्टर आर्नेस्ट जनसनआ लाइमोन समनि सोमोन्दै बुंदों जे बिथाङा मा बुंदोंमोन दा बिथाङा बुंनाय बाथ्राखौ गोसोआव लाखिनांगोन। दा बिथाङा नैबे मा बुंदोंमोन दा बै खुदिया समा थांफिननाय सम खुदिया समखौ जों मोनफिननो हाया थांबाथाय थांबायानो आरो बे बाथ्राखौ डक्टर आर्नेस्ट जनसनआ लाइमोन समनि सोमोन्दै बुंदों जे खुदिया समाव थांफिननाय सम होननानै अपसन सिया जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट 67 गाहायनि बबे फरायसालि आफादा हाबफायाखै फरायसालि आफादाव बबे हाबफायाखै दा सोलेरारि सम्पद बारहावानि सम्पद सुबुं सम्पद फरायफारि आरो मादा सोमोन्दो गोनां फरायफारि बेनिफ्राय दा 67 नि एन्सार जाहैगोन नैबे बारहावानि अबस्थाया जोंना फरायसालिनि आफादा हाबफाया अपसन बि जागोन एन्सारा क्लाइमेटिक कन्डिसन। नेक्स्ट 69 नाम्बार 69 मा दङ जोंनि हायुंनि खाफाला बेनि थाखो खथाफोरा बुंनो लुफुंजागासिनो दं बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन दाना 69 नाम्बारनि बे जाबाय कठारि कमिसना बुंदोंमोन बे बाथ्राखौ डिस्टिनि अफ द नेसन इज बिं सेभ इन हार क्लासरुम बे बाथ्राखौ कठारि कमिसना बुंदों। बेनिफ्राय नेक्स्ट 69 नाम्बार सोलोंथायारि बिरोंदामिननि मुलाम्फा सोमोन्दैयै होनाय गाहायनि बबे मोनसे बाथ्राया गोरोन्थि गोनां होनना गोरोन्थिखौ सायख'नो होदो इनकारेक्टखौ सायख'नो होदो दा 69 नाम्बारनि जा इनकारेक्ट एन्सार बे जाहैगोन अपसन डि बेयो सोलोंथाइनि खाबु आरो गुनखौ नाख्रेबो बाखि सेन्टेन्सफोरखौ नोंथांमोना फरायनानै नायबानो जाबाय। दा बेनि 69 नि जा राइट एन्सार बे अपसन डि जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 70 दा बे 70 आव मा दङ नायदो नोंथांमोना दा बे 70 आव जाहैबाय दा बेवहाय 17 नाम्बाराव दङ गाहायनि बबे दैदेन फसंथाना गुदि सोलोंथाइ आदबजों थोंजों लोब्बा गैया गुदि सोलोंथाइ दा बे जाबाय प्राइमारि इडुकेसनजों बे डाइरेक्ट सोमोन्दो थाया दा बे जाहैबाय नैबे इउजिसि इउनिभार्सिटि ग्रेन्ड कमिसन होनना बुंदों जायखौ बे गुदि सोलोंथाइजों लोब्बा थाया 17 नाम्बारनिया अपसन ए जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट फैलायबाय सोरबा सासे मानसिनि बुंथि होनाय स्किनार बा बुंनाय बायदिब्ला फोरोंनाय आरो सोलोंनायजों लोब्बा गोनां गोसो बिगियाननि दालाया जाहैबाय माबे मोनसेया जागोन दा अपसना ए नाम्बार बि नाम्बार सि नाम्बार डि नाम्बार 71 जाहैबाय नैबे सोलोंथायारि गोसो बिगियानजों गोसो बिगियाननि मोनसे दालाय बे अपसन सि इडुकेसनेल साइक'लजि। नेक्स्ट 72 नाम्बार मालायनि गोसो बिगियानारि मावनेमखौ मिथिनोब्ला गावनि गोसो आरो मोन्दांथिखौ सोलोंथावनाय गोनांथार सोलोंथायारि गोसो बिगियाननि गाहायाव होनाय बबे आदबनि खान्थि 72 मा जागोन दा एन्सारा बे जाबाय गावखौनो सानना नायनाय आदब नैबे इन्ट्रस्पेक्सन मेथड 72 ना अपसन डि जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट कुइसना फैलायबाय नैबे 73 गाहायनि बबे बिबुंथिया गोरोन्थि गोनां गोरोन्थिखौ सायख'ना होदो दै नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय सोंथिखौ दा बेवहाय सोंदों मा अपसन ए आव दङ बेबायदि गाहायनि आदबफ्रा सम बांसिन लायो आरो बेसेन गोसा बेनिफ्राय दं अपसन बि गाव बे अपसन ए कारेक्ट थार बाथ्रा गाव सुबुं सोलों हाबसोनाय केस स्टाडिनि ओंथि बेखेवनाया जेब्लाबो थार मानोना बेयाव ओंथि बुजायना होग्रानि गेलेमनाय थाया दा नैबे बिबुंथिया जाबाय गोरोन्थि गोनां अपसन बिखौ नोंथांमोना होबानो जाहैबाय नैबे 73 अपसन बि। बेनिफ्राय नेक्स्ट 74 मेदुला अलंगाता जायहा हां लानाय आरो गोख्रोङै गसंनाय बायदि मावथायखौ सामलाय बे बिसोम बिखान्थिनि बबे बाहागोनि जायो दा बिसोम बिखान्थिनि बेयो नैबे मेलेमनि बाहागो जायो 74 जाबाय ब्रेन। बेनिफ्राय नेक्स्ट 75 मास्लोनि मथे गाहायनि बबेया मान गोनांथिनि बिदिन्थि मान गोनां एस पार मास्ल which of the following would be an example of esteem needs 75 ना माबे जागोन दा अपसन सि जाहैगोन अपसन सि मान सनमान मुंदांखाथि आरो बाख्नाय जानायनि गोनांथिया जाहैगोन। बेनिफ्राय नेक्स्ट 76 गाहायनि बबे उड्स डेस्पाच 1854 नि आखुथाय नङा 76 ना माबे जागोन नोंथांमोना मोजाङै बेखौ फरायनानै बुजिना लाबानो जाबाय दा बेनि एन्सारखौ डाइरेक्ट
थोंजोङै बुंखानो नागिरबाय दा 76 नि अपसना जागोन राइट अपसना जागोन नैबे अपसन सी मैकालेनि गोसोथि जे इंराजि भाषाया भारताव सोलोंथाइ बिजों जानांगौ बे गोसोथिखौ उच्च डेस्पाट्सआ मानियाखैमोन बे आखुथाय नङा जाहैबाय आरो नैबे उच्च डेस्पाट्सनि 1852 जा बे माबाखौ बुंदोंमोन बिनि आखुथाय नङा अपसन सी खौ नोंथांमोना बानो जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट 77 गावनि खान्थि मथे गुदि सोलोंथाइ गथ'फोरखौ गावनो गाव थोननाय बानायगोन आरो फोरोंगिरिफोरनि बेथनखौ बे जाबाय 77 ना जाबाय अपसन ए नैबे जागोन दिहुननाय फाननाय मोननाय आयेननिफ्राय होनाय जागोन दा फोरोंगिरिनि जा बेथन बेखौ दिहुनथाय फाननाय आरो मोननाय आयेननिफ्राय होनाय जायो अपसन ए जागोन बेनिफ्राय 78 नाम्बार 1994 आरो 95 मायथाइयाव जेब्ला आसामाव जिल्ला गुदि सोलोंथाइ हाबाफारि डिस्ट्रिक्ट प्राइमारि एडुकेसन प्रग्रामखौ जागायजेनो अब्ला गाहायनि बबे जिल्लाया सोसन जायाखैमोन बे जाबाय 78 जाहैबाय अपसन नैबे बिया जागोन जरहाट बेनिफ्राय नेक्स्ट 79 आव मा दङ 1952-53 मायथाइनि मुडालियर आय'गआ गाहायनि बबेखौ नाजादोंमोन 1952-53 मायथाइयाव दा 79 नि जा राइट एन्सार बेयो जागोन गेजेरारि सोलोंथाइखौ दाफिननाय रिकगनाइजेसन अफ सेकेन्डारि एडुकेसन बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 80 सासे गथ'साया आगसि आखाइजों लिरो एबा गुबुन हाबाफोरखौ मावनो मोजां मोनोब्ला फोरोंगिरिया मा खालामनांगोन बेबायदि फरायसाफोरखौ बे जाहैबाय अपसन बी गथ'नि गोसो बायदि जोङो खालामहोनो नांगौ बेनिफ्राय नेक्स्ट 90 नाम्बार 90 मा दङ रोंमोनदांथि आरो राजोबथायनि थाखाय जानाय गोजोन आरो फारि दावगालु सोलायनो सासे गथ'साखौ देश फारसे लाङो 90 नाम्बारनि अपसना माबे जागोन दा 90 नाम्बारनि जौगाखांनाय डेभेलपमेन्ट सोंथिया गोबां दंबावो आरो 100 टाइम्स सिगाङाव आं नोंथांमोननो होनो नागिरदों नोंथांमोना गुबुन साबजेक्टफोरखौ आङो लानानै फैनो नागिरदों बे साननैसोनि गेजेराव दा आरो बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना सिटेट जायफोर एप्लाइ खालामदों बे सिटेटनि भिडिअफोरखौबो मोननो हागोन फैबाय थानाय समफोराव जोङो माखासे भिडिअ लाबोनो नागिरदों सिटेटनि थाखायबो आरो गुबुन गुबुन बायदि बायदि एग्जामफोरनि थाखायबो जोङो लाबोगोन जायफोर बिथांमोना आसाम पुलिस बा गुबुन बायदि सोरखारि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं बिथांमोननि थाखाय जोंनि भिडिअआ गोबां हेफाजाब होगोन होननानै आं सानो बेनिफ्राय नैबे 92 नाम्बाराव दङ फोरोंगिरिफ्रा फरायसाफोरनो खौरांफोरखौ स्रा स्रा आरो मुहि हाबथाव राहाजों होनांगौ आरो बे 92नि जा राइट एन्सार बे मा जाहैगोन दा 92नि जा राइट एन्सार बे जाबाय अपसन बी नैबे बिया जाहैगोन बे गोदान खौरांखौ फरायसाफोरा सिगांनो मिथिखानाय बाथ्राफोरजों सुजुनांगौ बेनिफ्राय नेक्स्ट 93 नाम्बार दङ गथ'साफोरनि गोसोआरि जौगाखांनाय ओरैबायदि दैदेननांगौ जाहाथे 93 मा जागोन दा 93 नि जा राइट एन्सार बे जाबाय अपसन डि बिसोरो गावनो गियाननि गोनांथिखौ बुजिनानै लायो अपसन डिया जाहैगोन नेक्स्ट 94 नाम्बार जि सोलोंथाइ आदबा आरजाथाव फोदोबजाथाव आरो थाखो खथानि सिमा खाना होनायनि बाहेरायाव जाफुङो बेखौ बुङो बे बाथ्राखौ सोर बुंदोंमोन दा 94 नाम्बारनिया मोनसे बाथ्रा होलायबाय दा बे 94 नाम्बारनि जा बाथ्रा बुंनाय बे जाहैबाय नोंथांमोना जों मानसिनि बाथ्रा बुंनाय नङा बेयो खान्थि लेखा गैयै सोलोंथाइखौ बुंनाय जादों आरो बेवहाय जि सोलोंथाइ आदबा आरजाथाव फोदोबजाथाव आरो थाखो खथानि सिमा खाना होनायनि बाहेरायाव जाफुङो बेखौ जोङो बुंनाय जायो खान्थि लेखा गैयै सोलोंथाइ एबा नन फर्मेल इडुकेसन दा जोङो स्कुल कलेजाव थांनाया जाबाय मोनसे फर्मेल इडुकेसन आरो स्कुलनि बायजोआव जों माखासे जोङो सोलोंथाइ मोननाय जायो बेफोरखौ खान्थि गैयि खान्थि लेखा गैयै सोलोंथाइ बुंनाय जायो नन फर्मेल इडुकेसन बेनिफ्राय नेक्स्ट 95 नाम्बार गाहायनि बबे खान्थि लेखा गैयै सोलोंथाइजों लोब्बा गैया दा बे खान्थि लेखा गैयै सोलोंथाइखौ थाखो खथायाव फोरोंनाया बयनिख्रुइबो साबसिन नैबे बेखौ जोङो खान्थि लेखा गैयै नन फर्मेल इडुकेसनखौ जोङो थाखो खथायाव फोरोंनाय जाया बेखौ थाखो खथानि बायजोआवसो जोङो सोलोंनाय जायो अपसन ए जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट 96 नाम्बार 96 नाम्बारा जाहैबाय गाहायनि बबे आबहावा सोलोंथाइनि सोमोन्दै थार नङा होनना बुङो आबहावा सोलोंथाइनि सोमोन्दै दा बेवहाय अपसनफोरा दङ नैबे अपसन बि आव मा दङ नाय अपसन बियानो जायो एन्सारा आबहावा सोलोंथाइ गथ'फोरखौ थिरां सानस्रिनिफ्राय थि सिमा गैयै सानस्रिसिम दावगानो हेफाजाब होयो अपसन बिया जागोन 96 नाम्बारनो अपसन बि नेक्स्ट 97 फैलायबाय
87 मा दङ जुदि फोरोंगिरिया सासे राङारि हालोद गाज्रि थाखोनि थाखो गथ'आव सांग्रां जानाय नुवा अब्ला बियो मा खालामनांगोन सासे राङारि बिथिङाव लोरबां गथ' दङ आरो फरायसालिनि थाखोआव अब्ला बेबायदि सासे गथ'साखौ फोरोंगिरिया मा खालामनांगोन दा बेवहाय मा खालामनांगोन जे अपसन सिखौ जोङो खालामनांगोन जे थाखोआव गुबुन फरायसानि उथ्रिसार जानायखौ बिदिन्थि होनानै गथ'खौ जोङो मा खालामनांगोन थाखो खथायाव थुलुंगा होनांगोन जाहाथे बेबो मोजाङै उथ्रिसार जानो हायो मोजां मानसि जानो हायो दा अपसन सिया जाहैगोन आरो जे गाज्रि हालोदाव दङ राङारि बिथिङाव जोंनिया फरायसालिफोराव सोरखारि फरायसालियावथ' राङारि बिथिङाव गोबां लोरबां फरायसाफोरा थाङो दा बेबायदि बेलायाव जोङो फरायसाफोरखौ मोजां मोनसे थुलुंगा होनांगोन मोजां गाइड होनांगोन जाहाथे बिसोरबो उननि समाव सासे मोजां साफा सोलोंथाइ गोनां जानानै मोजां गावनि जिउखौ दैदेननानै लानो हायो मोजां साख्रि मावनो हायो बेफोरबायदि थुलुंगाखौ जोङो थाखो खथायाव होनो नांगोन अपसन सिया जाहैबाय 87 नाम्बारा बेनिफ्राय नेक्स्ट कुइसन नाम्बार 88 मा दङ गाहायनि बबे राव बेवालिखौ दोरोङारि कलम खाता आनजादजों सुनो हाया होनना बुंदों 88 नाम्बारा दा बे जाहैबाय अपसन नैबे जागोन खोनासंनाय रायलायनाय लिसनिं एन्ड स्पिकिं ओमफ्राय नेक्स्ट 89 नाम्बार आबहावानि मोनसे बेसाद बा सानस्रिनि सायाव गोसो होनाय मोनदांनो हानाय गोहो खालामनायखौ मा बुङो 89 नाम्बारा मा जागोन दा अपसना 89 नाम्बारनि जा अपसन बे जायगाया गोसो होनाय पेइं एटेनसन आबहावानि मोनसे बेसाद बा सानस्रिनि सायाव गोसो होनाय मोनदांनो हानाय गोहो खालामनायखौ जोङो गोसो होनाय बुङो अपसन डिआ जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट नैबे 90 नाम्बाराव नाय मोनसे फिसा मेथ्स टाइप दै बे आं बुंदोंमोन ना बे माने जोबथारनाय माबाफोराव चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि बे जा लास्ट कुइसन बेवहाय बेफोरबायदि मेथ्स फैयो आरो जोबथा कुइसनाव मेथ्स टाइप दा गंसे फरायसालिनि गासै फरायसाफोरनि गेजेराव 20%नि बिमा बिफा सानैबो खामानि मावो माने गासै मोनसे फरायसालि दङ गासै फरायसाफोरनि गेजेराव 20%नि बिमा बिफा सानैबो खामानि मावो जुदि गंसे बेंखन सावगारि आखिनाय जायोब्ला फरायसाफोरखौ दिन्थिनाय गेजेरनि खोलोबा बेसेबां जागोन माने जोंना मा बुंदों बेवहाय जोंनिया दा बाथ्राया नैबायदि दा डिग्रिया बेसेबां जागोन दे दा मोनसे हमना ला बेंखन दङ बे बेंखनाव 300 बेसेबां डिग्रि थायो 360 डिग्रि थायो बेनिफ्राय जोंना 20% बिमा बिफाया बेवहाय खामानि मावो बा नोङो 20%खौ मा खालामनांगोन नैबे 20खौ नोङो पार्सेन्टखौ गैया खालामबा 100 बेनिफ्राय 360 बेंखन जायनायनि थाखाय बेंखन जुदि गंसे बेंखन सावगारि आखिनाय बाथ्रा बुंदों बेखायनो 360खौ माबाना होदो बेखौ सानजाबना होदो लाथिख' दान बेनिफ्राय 36 जों 2 जों सानजाब बेसेबां जागोन 72 डिग्रिखौ जों मोननो हागोन अपसन डिखौ नोंथांमोना होननांगोन आरो बेयाव बेनि एन्सारखौ 90 नाम्बारनि जा राइट एन्सार बे जागोन अपसन डि बेनिफ्राय नेक्स्ट 91 मा दङ दा नैयाव गोसो जानाय दा मटिभेट्स होनना बुंदों नि रोखोमफोर आरो बेफोरनि बिदिन्थिखौ गाहायाव होनाय जाबाय दा बे 91नि जा बेवहाय नोंथांमोना ए नाम्बारा मा जागोन दा ए नाम्बार नैबे जिबारि गोसो जानाय अर्गेनिक मटिभ्स बे जाहैगोन नैबे अर्गेनिक मटिभ्सआ जाबाय आदारजों गोरोबगोन फुडजों बेनिफ्राय बि नाम्बार बे समाजारि गोसो जानाय जाबाय नैबे एवार्ड बान्था बेजों गोरोबगोन ओमफ्राय बेवहाय दङ गावारि गोसो जानाय पार्सनेल मटिभ बे जाबाय एम अफ लाइफ एजों गोरोबगोन ओमफ्राय डि नाम्बाराव दङ खालामफ्लानाय एबा दानानै लानाय गोसो जानाय बेयो माजों जागोन नैबे अनेस्टि सादुथि बेजों जागोन दा अपसन माबे जागोन 91 ना 91नि जा राइट एन्सार नैबे अपसन सिया जाहैबाय बेनिफ्राय नेक्स्ट 92 बेबायदि गोबां गोरोबनायबो फैयो नोंथांमोनाथ' नै कुइसनफोरखौ मोनथिखाबाय माबायदि फैयो गथ'साफोरनि जौगाखांनायनि बिथिंफोर आरो बे आखुथायखौ होनाय जादों दा बेवहाय ए नाम्बार फैलायबाय ए नाम्बारा माजों गोरोबगोन दा 92नि ए नाम्बारा नैबे ए नाम्बार रावनि जौगाखांनाय नैबे फरजों गोरोबगोन गथ'साया सावरायनायाव बाहागो लानो हानाय अब्लानो रावनि जौगाखांनाया सोमजियो बेनिफ्राय बि नाम्बारा जोंनिया माजों गोरोबगोन दा बुजिनो हानायाव जौगाखांनाय गथ'साया मा खालामनांगोन सोंथि सोंनो हायो जेब्ला बुजिबाय अब्ला गथ'साया लासै लासै सोंथि सोंनायसिमहालागै दावगायो बेनिफ्राय नेक्स्ट सि नाम्बार गोसोआरि सानस्रि जौगाखांनाय बेयो गथ'सा गोजोननायखौ मोनदांहोयो 3जों गोरोबो ओमफ्राय डि नाम्बाराव दङ 2 गथ'साया थाबायनो हानाय बे जाहैगोन डि नाम्बारजों गोरोबगोन गथ'साया थाबायनो हानाय बेजों गोरोबगोन
92निया दा एन्सारा माबे जागोन दा अपसन बे जागोन C जों दाना नेक्स्ट 93 नाम्बार होनाय इरिक्सननि जौगाखांनायनि बुंफुरलुनि बादिब्ला बबे खोन्दो समाव आइडेन्टिटी नैबे भाषा रल कनफिउजन आखुखौ नुनो मोननाय जायो दा 93 नि जा राइट एन्सार बे जागोन अपसन D उन्दै समाव माने खायसे रल कनफिउजनफोरखौ आखुखौ जोङो नुनाय जायो दा अपसन D खौ नोंथांमोना होननांगोन बेनिफ्राय नेक्स्ट 94 मा दं फ्रयडनि गोसो बिगियाननि बिजिरथि बुंफोरथि बायदिब्ला आइडिया फोरमायो आइडिया मा फोरमायगोन दा 94 जाहैबाय नैबे मोनसे थर गैयै हालोद एबा मोगथांजों जेबो सोमोन्दो गैयैखौ बुजायो बेनिफ्राय नेक्स्ट 95आव नै गोरोबनाय जायैलायबाय दा 95आव मा जागोन नै खहा सुफुंनाय माजों गोरोबगोन नैबे 2 नाम्बारजों गोरोबगोन बेनिफ्राय B नाम्बार दङ सिगांनि हालोदाव गिदिंलांफिननाय बे माजों गोरोबगोन नैबे बोराय मानसि सासे जेब्ला गावनि उन्दै समनि खोथाखौ बुंबाय थायो अब्ला सिगांनि हालोदाव गिदिंलांफिननाय बेजों गोरोबगोन आरो बेयो बेनिफ्राय C नाम्बाराव दङ जुक्ति फोरमायनाय बे जुक्ति फोरमायनाया माजों गोरोबगोन नैबे अपसन 1 जों गोरोबगोन जुक्ति फोरमायनाय आनजादाव उथ्रिनाय फरायसा सासे गावनि उथ्रिनायनि थाखाय फोरोंगिरिखौ दाय हमो मोनसे जुक्ति आरो बे एग्जाम्पल बेनिफ्राय नेक्स्ट D नाम्बाराव दङ सिनायथि होनाया गथ'फोरा राजखान्थि दैदेनगिरिफोरनि आखुफोरखौ सोलोंनो नाजायो Dनिया जाहैगोन 4आनो जाहैगोन नैबे दा बेखायनो नैबे अपसन A कारेक्ट 95 ना अपसन A जाहैगोन बेनिफ्राय नेक्स्ट 96 नाम्बार PA गेटनि बादिब्ला बबे बोसोरनिफ्राय सासे खुदियानि गाव सानदांथि जौगानाया जागायो 96आ मा जागोन दा 96आ जाबाय 11 बोसोरनि खुदियानि समनि उनाव गाव सानदांथि जौगानाया जागायलांगोन बेनिफ्राय नेक्स्ट 97 नाम्बार लासैसो सोलोंग्रा गथ'फोरनि गेजेराव बिबुंथि होनाय बादि फोरोंनायजों मोजाङै रोंहोनोब्ला सासे फोरोंगिरिया मा खालामनांगोन दा 97 नाम्बारा दा बेवहाय नैयाव A नाम्बार दङ गारां मडुलेसन खालामनाङा मानोना बिसोरो गोसो होनो हेंथा मोननो हागौ अपसन A आबो जायो कारेक्ट ओमफ्राय ब्लेकबर्डखौ हानायमानि बाहायनांगौ बेबो कारेक्ट ओमफ्राय खम बिबांनि फोरोंग्रा आगजु बाहायनांगौ आरो बांसिन खोथा बुंनाङा खम आगजु जेमान हाय फोरोंग्रा आगजुसो थानो नांगौ एक्सुवेलि जोंनियाव दा जोंनि खथाफोराव क्लासरुमफोराव बेफोरबायदि एसे फेसिलिटि खम जानायनि थाखाय जोङो नांगौसेबां फरायसाफोरनो नलेज होफुंनो हाजोबा दा बेफोरखौ नांगौ नैबे अपसन बे कारेक्ट रं जाना दङ दा खम बिबांनि फिडबेक होनांगौ आरो बांसिन बोसोन होनांगौ गासैखौबो गोनांथि जायो दा नैबे अपसना माबे जासिगोन दा अपसन Bआ जागोन 97 ना अपसन B बेनिफ्राय नेक्स्ट 98 नाम्बार दङ 98 गाहायनि बबे मोनसेखौ समाजजों सोमोन्दो गोनां एक्सट्रभार्ट पार्सन सासे सुबुंनि गावनि आखुथायखौ मोनो दा 98 नाम्बारा जाहैबाय अपसन समाजखौ मिरु खालामना ससाइटि बे जाहैबाय आरो ससाइटि सेन्ट्रेडनेस बेनिफ्राय नेक्स्ट 99 नाम्बाराव मा दङ दा गाहायनि बबेया माइक्र' टिचिंनि थार आदब माइक्र' टिचिंनि थार आदबा माबे जागोन दा A नाम्बाराव मा दङ बेखौ थार थाखो खथानि थासारियाव सरसा खालामनाय जाया माइक्र' टिचिं आदबखौ बे अपसन A आ कारेक्ट जायो बेखौ थार खथानि थासारियाव सरसा खालामनाय जाया ओमफ्राय C नैयाव Bआव दङ बेयो खान्थि बायदि मावफिथायनि फिनखौ होनाय जाया बे नङा बेनिफ्राय नैबे फोरोंनायखौ मोनसे जेथोगोनां हाबा महरै हमनाय जायो C आबो कारेक्ट बेनिफ्राय गावारि फोरोंनाय आदबखौ सरसा खालामनाय जाया बेयो नंखाय बेनिफ्राय B E नाम्बाराव दङ बेयो बिहेवियरिस्टिक थियरि अफ लार्निंनि सायाव बिथा खालामनाय दा बेबो दा अपसनफोरा नैबे स्टेटमेन्ट जा होनाय दङ ACE बे कारेक्ट जायो माइक्र' टिचिंजों सोमोन्दो दङ दा बेखायनो नोंथांमोना नैबे Dखौ होननांगोन 99 आ D जायो बेनिफ्राय नेक्स्ट जोबथा कुइसन बे चाइल्ड डेभेलपमेन्ट एन्ड पेडागजिनि आरो गोबां बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय आरो गोसोआव लाखिनो नाजा गोबां बे फैबाय थानाय आनजादफोराव गोबां हेफाजाब होगोन ओमफ्राय 100 नाम्बाराव दङ थाखो खथायाव दाजाब आरो दानख' फोरोंनायनि उनाव सासे फरायसाया मोनसे आइजेंआव थानाय थाइ 11 एप्रिलनिफ्राय थाइ 6खौ बहननानै थाइबा थाबाय होनना बुजिनो हानाय जायो अब्ला बेयो मा बुंगोन दा 100 नाम्बारनो माने थाखो खथायाव दाजाब आरो दानख' फोरोंनायनि उनाव सासे फरायसाया मोनसे आइजेंआव थानाय थाइ 11 एप्रिलनिफ्राय थाइ 6खौ बहननानै थाइबा थाबाय होनना बुजिनो हानाय जायो अब्ला बेखौ जोङो बुंगोन नैबे पजिटिभ ट्रेन्सफार अफ लार्निं बेखौ जों बुंनाय जायो दा बेखिनि MCQखौ आं नोंथांमोननो होबाय आरो फैबाय थानाय समफोराव सम आरो थासारिखौ नायनानै आं MCQखौ लाबोफिननाय जागोन
दा भिडिअखौ माबायदि नांदों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहर, मोजां मोनदोंब्ला लाइक आरो जायफोर टेटनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय थादों बिथांमोननो शेयार खालामनानै होनो हायो। उननि गोदान भिडिअ लोगो मोनगोन। थेंक इउ।